Kodele gusingra makarogara manu mare dire kalambai tayele. Roli फाग्लाफोर आयना नायै बिराद गोबावथार जाबायमोनलै र' ओरैनो बुंजायोलै बियो गुसिंग्रा हा खुरग्रा देलाय मानग्रा सिख्लाफोरजों बुंजायो सैमा बांग्रा। फाग्ला मा असदा अयनाय बाथ्रा बुंबाय थायोब्रा आयना बायना दंमोनलै आंना आयना नायनो मोनथाराखैमोन नुवाखै फाग्लासो मोखांनि नक्सा सिनारिफोरानो सोलायजोबना दङ। इस माखौबा बेखायनो दिनै गावखौनो नायबाबो अहायाखै आयनायाव। बाङाय सापासिन जादो बुङा मानो खत्र कात्र हाथर जाफ्रा मोगां हिरिखो लाना। जादोंब्रा जादों अयनाय हेन्डसाम जाना दं नाय दाख्लैसो सफ्टवेयार आपडेट खालामबावदोंसो आं गावखौनो। माखौ सफ्टवेयार होनो बेखौनो मिथिबावासो बे मेन्टेला। बोरैनो आयना गैयिनि मानसिया बाल्थिङाव दै दिदोम दोनासो नायनो गोनां जायोमोन गावखौनो। एथ' बिखारि देलै दे जोंथ' बिखारिखा नाथाय नोंसोर बादि नङा जोङो। आंलाय मा गुवाहाटी सारि आलि मोदला होननाया हिनजाव बेपारि मोदला सामब्रामा हिनजाव सिखारि। ओइ जानला मेला बुंखाना दे गिनोखि गिनथाव थाव गुसिंग्रा होगोन आं नोंखौ दानो थाव पाग्ला कानि मानसिया मा मोनदैयाव बयाके खोंगो जायो बेहाथ' खालि खोंगानोसै र'। मा खोङो बेलाय रागा जायो होनब्रा। माखौ कि जानाय जोंना रखमनो गारियो साला मेन्टेल माखार तौदो सामथाया नेगासिनो जां इयाव जाथा पेटा बखिबाय थानाङा ओंलै थुमारदो गाज्रि मोनगोन सामथाया। फैदो होमबालाय साला सामथाया हाबानि बन सिनो लेंहरदो इयाव मारे सदर बर जाथा पेटा पाता लेक्सार मारिबाय थागोन इयाव बोरै मा रखम मानसिफोरले। बे मोदला गुसिंग्राफोरानोथ' बन सिनो फैनो गोनां मानो फैयासै बिसोरलाय दाबो। जानोथाय सेंग्रा गथ'फोरथ' बहा थांबाय थायोथाय। मानसिफोरानो संला मंला सदर बदरद्राय एख' गैया साला बिमा बिफानि सायाव जागारग्रा गोजाफोर। नोंहालाय नोंनि गथ'खौ माथो खालामना होनो हादों। आरे जालांगोनब्रा लासैनो हा बिस्राबो जालांगोन आरो मालाय। जोंहानि गथ'आ बिसोर बायदि सदर बदर नङाथ'। मालायनि बिफाफोरा माबायदि गथ'नि केरियार दाहोनायाव गोसो होयो जोंहा ह नुवाखै हाबा होनोसो क्लाब जानायखौ बिफा मोजांनि आखला बिदि जायो। जेबो मिथिया। आदै मादै गुसिंग्रा मोनसे माथो। मोनफैबाय बाबुमोन। औ मादै बबेथिं दं बनफोरा सिन खावलाहैजोबसै। र' बनाथ' बारि खनायावनो दं र' बाबा सामथाइखौ थिनहरनि र' आङो। दे नै फिसा सामथाइ खोनादोंना सामथाइ फिसा। खामरासलै बेबो। मायै नै गुसिंग्रा मोदला मोना मोनफैबाय बारिथिं बन सिनो लांफै। हिनजाव मोननायखाय हिनजावजोंनो सिथाब थाबाय थायो नामाब्रा बेलाय। मोनफैबाय नोंसोरो मोनफैयाखै दासो थांगासिनो फाग्लाफोर मा जेरावबो फाल्थु खालामोब्रा नोंसोरो। बन सिननो बारियाव लानानै थांफै बिसोरखौ थौ होमबालाय। हा बिहामजालाय रुमावलाय माथो खालामगासिनो। ओरैनो दंमोनलै आफा फरायनाय मानसियालाय उन्दुनायानोसै। बिमा बिहामजो गोदाननि संनाय जानो लुबैदों आं दिनै संनो होबानो जाबाय। रोंगोनसो बे खामानिफोरखौनो एसेबो फसायथारा आङो। रोंगोन दे रोंगोन हाब ओंख्रि संनो रोङाबालाय मा रखरनि बिहामजो जागोनलै बेलाय। रोंग्रांबाय बे दाख्लैनि बायदि लाफाजों खुसियाजों गथा संना होनायखौ बावबाय। दाख्लैनोथ' लाफाजों खुसिया गथायनो संना होफैनायखौ खुरैयावलाय मा जिबौ थाफैगोन ना बादावलायनाया। रोंखाया बे आमायजोसो। रोंसिगोन खोमा दे बिमा आमेरिका स्टाइल संना होबाबो जागोन दे दिनै। आफे खामियार माबादि बिहामजो मोननांगौ माबादि मोनखोथाय आं बोरैबासो मोनलायलाङोहाय बिफा। बिमा सामथाया आबायानो मोनसे बाथ्रा बुंबाय थायो माथो। एख' टेनसन लेनेखा दरखार निहि एभ्रिथिं उइल बि साफा हो जाएंगा होननानै। आफि जोंखौ फि। Did you call me Dad? भिडिअ कल? No, did you call me just? माबा होनखोथाय? আমি বিলাক নাজানো দেই মোবাইলত ভিডিঅ' কল কৰাটো না। What? बुजिया फोरमा बेखायनो बाखाङो आङो। बर'बो बुजिया एसामिसबो बुजिया मा होनना रायलायनांगौ जाखो जों रोङिफ्रालाय बाखाङो आं बाराखौबा। बुरबक र' नोंनाबाथाय दां होननानै आं रायलायगोन ना। बिहामजो सना आइ लोखि माइनाव। नोंना बिदि बुंलायबा जायो नामा? र' सिरथा नों मोसौ गथै बिहामजो टुडे इउ ओंख्रि ओंखाम टु किबा टु राइस टु कुक अके। Rice? Okay. And what about curry? सब कुक कारि सारि राइस टाइस सब इउ कुकिं टेस्टि कुकिं दे बिहामजो। Okay, I will try that. गो आसि सोब्लुफ्लांनानै सं बिहामजो। दाखाया बे मिथिखाथारो आङो। रलै बिमा धैर्य सिखा गोदाना सानथाम हिनजाव गोदाना दानथामनो आरे दानथामथ' जानो होना लाहे सब बुजिपाय जाब मोजां ना गाज्रि।
एख' गैयालै नोंसोरो बन थसे सिननो रोङा हैया देन्जार गोरा बारा दालाय दुगामारा गावसो उदैया माथो गावथाराखैबाबो गावब्रें जादोब्रा आसोल रुवाखौ सौनाल' दोनदो माथो है जाम्बा देबार गावसिगोनब्रा नाय हैया नै नोमफाया आया गावबलाया बाप्रे हाब मानसि गोराब्रा इनो हाबानि बन सिंग्रा मानसिया साला टसेखौनो गाहामै सिंखावनो रोङा बन सिंखावनो फैदो गोराखायसो हायाखै दा इ माखा आंसो सिनजुबावबाय दखो आं सिंखाव जुबाबा टसेबो गाहामै सिंखावनो हानाय नङामोन नोंसोरो गोथांमोनब्ला हागौमोनब्रा गोरानखायसो हायाखै हायालै नोङो हाखाया थालिर बिफांखौल' सिनखावनो हागोन नोङो बै फाग्ला हायोब्रा लहा गिदिर गिदिरखौनो सिनखावग्रा मानसि आङो दे मेंबायबा दसे जिरायबानो जाबाय अलै मालिकानो दसे जिरायनो उननिफोरखौ आं सिनजोब्बाय दे सामथाय आंनो जाग्रा लोंग्राया एसे बारा होनांसिगोन खिन्थु दे जागोन दे बोरै इन्टारो लासिं सिं जाता पेटा मालाय सिंखावनायखौनो नङालै आंसो सिनखावजोबदो एख' गैया बिसोर सानैया बिसोरनिख्रुइ लेडिसफोरासो बांसिन सिनखावसिगोन माबा रुवाखौनो टक सौनाल' दोनो दानो बुंलायगासिनो बिसि जाता पेटा मिसा खोथा बुंनाङा दे फाला जमायै सिनलायबानो जाबाय दे सामथाय जाग्रा लोंग्राफोर एसे लाबोदोब्रा मुरिजों सा लाबोनो होनसै नामा होमबा मा रकम खोथा बुङो इनो बिसि सेफ्रा खेथि नाङा मुरिजों सा लोङो नामा आया नोङा होनबा आंथ' लोंखायालै बिदिबाथाय फाग्लाजों लोगो होननानै एथ' खस्थ' सिनना होफैदों बेयाव नों मुरिजों साजोंनो थगायनोसै होमबा आया दा ओंखामबो जागोनब्रा थेवबो एसे लोंलु लोंला अरलु उरलाखौ लाबोग्रोब्रा बांसिन सिननो हानायनि होनलाय एसे थैफोरा खास्रानायनि जायालै नोंसोरजों नागार लाबोआ मानो देन्जार सेफ्रा नुवाखै मालाय हिसाबनि सोलिथारनो नागिरो रकमानथ' माहाजोन जायो आरो जोंसो टिना दोननो रोङा लाब सासा बायलाबायो मालाय सामथायाथ' हागौबाय र' मालाय हाबा जासिगोन मेंग'लायबाय थासिगोन नोंहाबो जादोब्रा गैयाबा माला माबाया हिनजावानो मेन्टेलखौ नागिरनो हो मेन्टेला हायो खोमा दे बिदियाव मोखौ कि जानाय आंखौ हिनजाव दाला रकम बादि मोनदो नामा जाता पेटा खोथा बुंदो यालै दानि सिख्लाफोरा बिराद दुगा गोजालै पात्ता होखाया बमब्राय नाजाबो हाखाथारा आंगुरखौ मोनजायनि जेरै सियाला गोखै होनना खारो थिग बेबादिनो सिख्ला फथायनो हायैनि सिख्लाफोरखौ लेबेल होनना खारबा जानाय नङा गुसिंग्रा माथो खालामनांगोन ट्राइ खालामबाय थानांगोन बेटा इंथाबनांगोन इब्रि नांगोन ट्राइ एगेन जायालै आंजों ना सान्दाया बिगुर गैया मोजां मानजिहा गोसथोनाय थायानो देलाय माखारै सिगारदों थाब सिमा थांसै र' बे सामथाया दै फाग्ला लायनो थांनाया मा जाखो बे गैलालै मिसासै बे हिनजावखौ नुनानै बावना थाहैबाय बियो I'm missing my country. How? Baby? What happened? You crying there? Baby, I don't know how to cook online curry. Online curry? Yeah, but I have already cooked. Baby, please tell me how do I cook this curry? Then I can cook again. Actually, I'm also not busy expert in the cooking. Janla menla cooking kori di. No. Be ayaber rengi manchiko mana songnu di bele. Hey, don't go, please. Come back. Then what? Mother will be angry. She let me cook today. So, I have to cook. I have no idea about it. How do I cook this trans curry? This is your traditional curry, online curry, yeah? Yes, baby. Online curry is the very good how my favorite. If that tasty happen, I eat so peta put udi bungza se stomach full. But you don't knowing cooking online curry. Why mother is giving you cooking? On the other hand, my friends are born sinkawing kaki. They also very hungry. If the curry is not tasty, then my friends are hamamuni. So what? If the zarla हो जाएगा तो बहुत दिकदार भी हो जाएगा ले baby. All the bustu unnecessary हो जाएगा. I have already cooked 3 curries. Huh? What? Look at this. ओंख्रिखौनो गायाव दोनलायबाय माबादि हिनजाव जागोनलै रखरा लोखि सारासो नामालै What? नाथिं You gonna try मा ओंख्रि बेलाय अनलाजों थास' नामा जाखो बेलाय आरो भिन्दिसो होदेरबावो थैबाय आरो बेलाय मा बोरमा बेदरजों मैथा सेस आरो
आरो बेलाय दाउ बेदरजों नाफामसो माथो थैबायलै This type curry is not tasty happen Then what? I don't know. I have no experience about cooking. Basically, food was being served by my mom at home. सेस मा जाबावनांगौसै दालाय जारलालै सयथि बेबायदि असदा ओंख्रिखौलाय सोर फाग्लाया जानोलै माबादि हिनजाव मोनखोलै आंलाय हत सरि दखना सरि What should I do now? खर' गुदुंसो मोनजोब्बायलां रखरा लोगोफोरनो मा होननानै जाहोनांगौ बिदि ओंख्रिखौलाय बिलाथि हिनजाव लाबनानै जारलायानो जाबायलै माथो दिनै बावलै जोबाबो सिखारनाय नङालां ओरैबायदि जागोन ना आंबोलै बन सिननायजों ओरैनोबा सेबसे उहैखादों दे जानो हागोन बाबुमोन वा मुवालै दाबो ओंख्रिखौनो लाबोदियासन बोरै देरि खालामोलै र' नेथ' र' हारसिं मानसि ना आयाबो बहाबा थांलायबाय खोमा जाम्बा ओंखाम गोजा जाग्रोनो हाया आखाम गोजा जानाय नामा मानसिया मा रखम बुङोलै सामथाय मोना हारसा स्टाइलब्रा फार' जाग्रानि स्टाइल मायालै माने असमियाफोरनि हाबाफोराव थांफेराखै नोंसोरलाय बिसोरो जाखाहां जोबथारनाय लास्टावसो मोजां बुस्थुफोरखौ होफैयो एरखमबा दा जों आखाम गोजा जाग्रोनांगो दा सोंफैथर' होनबा मोजां बुस्थुआ Here you are. दे मेदाम दे बयद' जानांगोनलै बेथो ए जा बाबुमोन जा सोलास्रिजोबगोनलाय मा ओंख्रि बेलाय माथो नाफामसो मोदोमदों Yeah, I don't know what this meant. ए माथो दाउ बेदरजों नाफामसो संनो फाग्लासो बे फाग्ला बिदि ओंख्रि जायो दे बेखौ जायाबा अनलाजों थास' भेन्दि संदो दे जासाबदो बेफोरजोंनो दै मानोलै मिलायटारि ओंख्रि संदो फाग्ला जादो नामा ओरै जानो ए गाबायलांबाय बेसोरा जि रों बेखौनो जानांगौब्रा लासिंसि खालामबायलै नोंसोर हिनजाव गोदानखौनो दैयाव इमान खस्थ'यै बन सिंखावना होदो आरो जगायगोन होननानै थगायना दोननानै इयाव जाथा बेटा मैगं संनाबा बोरै जानो मोजांसो बुंदो देब्रा बेफोरखौ जानो हायाबा बोरमा बेदरजों मैथा संदो जानो हागोन दे फाग्लायाबो जाया फाग्लायानो जायाबालाय आंलाय मोजां मानसियालाय मानो जालाय होनबालाय र' आंबो मोजां मानसिसो आंबो बिदि ओंख्रि जाया दानि ओरैनो खस्थ' जाना खालामबाय होबायलै बेथो बोरै जाबावगोनलै आफा संसारा रायजोफोर एबारसो मस्त गाहाम भिडिअफोरा काहिनिफोरा जानो थांगासिनो थ' नायनो दाबाव आरो भिडिअखौ नायनानै गाहाम नाङोबा दसे जोबना हो लाइक साबस्क्राइब खालामनाया ना मा होनो